যতন রায় রিয়া क्या शब्द लगता है kita bu borong jam ini gel mana kan kita aja gel mai ini sama aku mau ini lu para kan katin jam katin jam jangan ছড়া 사실 그래서 그거 para ba emergency opening mo. Sini grupo naliyo ke para kumain din sa haksa ng namin. Din sa haksa ng namin. Apa hubung kaya na? CMO doctor iyo shisha dicha. sakma sim sakma siyo mo number na de already photo siyo mo se borole हामबाय जोंनि मेडिया फ्रेंड्स नो आं टिचार बिनि डिटेल्स साना चखां आंनि अरो जोंनि संगठननिफ्रायनो जोंनि प्रेसिडेन्ट मेडाम जोंनि मेडाम एमएलए दङ मेडाम नन्दिता देबरमारिया जोंनि जेएस दंबायो जागा ऊनकोटी डिस्ट्रिक्टनि जत जोंनि टिडब्लिउएफनि वारियर्स सेन्ट्रेलनि मेम्बार्स दंनाय रक जतनो आं हामबाय दङ मेइन तो जों दिनै बबाय मालायखादु मालाय कग्रा करक सालायखा बिनि मेइन प्रब्लेम्स जों सोंखा not only that जों डाक्टर बायबो कक साका कनसाल्ट खालायखा बिनि बर बिनि प्रब्लेम्स दं आबो सोंलायखा इनके बरक जथारिति पुलिसो केस रखा केस रमानि बिसिङो जों खोनामानि एरेस्ट खालायजाखा एबं तेसा बेल द ताबु योगी थांका अथाबो बेल दं बेल नाजाक अचाराय इनके जों अबनो साका नायदि आबो तो बरक जेतु पारा खायसे सिनलायजाक बरक इनके बिनि जे पेशेंट पार्टी बिनि जे गार्जियन दंनाय बबाय कक सालायमेन परे बरक सावो जोंबो ताबु बरनि कायसा बंनि पारानि जे अकरा आबोनि थानि बिचार जा मेबी आबोनो सेटिस्फाइड यांका बरक तैसा केस खुरसापिनाय इनके मिउचुअल अंडरस्टैंडिंग थांलायनायनि बागै हयतो बंनि वान सुजाकमन दंना इनके जोंबो आबोनो साका नरक जदि अब फार्दार अबाय कोनो मिउचुअल थांलायमै यांके जों बंनि बागै बाचानाय कारण जों साइमानो खरकसा बोरै निरहब मनि बसा खरक ताम दङो अबहाय एकटा निरह बोरैनो बिनु परे याग्रमानि ओ बेलेखेन अननाय इनके जों अननायनो प्रश्रय रेगलाक जों अबनि रीति मत जों बाचानाय प्रतिबाद खालायनाय इनके ताबुक जों अबनो फलो अप खायनाय हिचे अ केस तामो जों ऑब्जर्व खालायनाय इन फ्यूचर अबनि बागै जदि कोनो स्ट्रं कोनो मुभमेंट खालायनो नांखाय जों मुभमेंट खालायनाय हिचे जों साइमानो टिडब्लिउएफ महाराजानि वारियर्स रक बोरै रखङै जों जोंनि सोसाइटियाव जे समस्त इनबेलेंस अबहाय वायलेशन तंमानि रेप तंमानि बोरै हेरेसमेंट खालायजामानि अबनो बाहायनो जों खरांथि सावहायसि महाराजानि वारियर्स महाराजानि लगिरमानि साइड बाय साइड जों अ सामुं बाहायनो जोंनि सामुं होनो जों रमैनो आबन बागै जों अबनो ताबु जस्ट फलो खालाय दंनाय तामुं नायग्राना एक देर सप्ताह आबन परे जों रीति मत जेटा नेसेसारि आबनो स्टेप जों हानाय हामबाय बिनि मुं बरक सातो साका ओंखाय जों आसु मुतु सकरिखा तामसुखौ चलानमु किन्तु बिनि बाहायनो बिनि बिहिक बसा दंहायसि बिहिक बसा दङो बसा खरनि बुफाबो তিনজন ओंखाय खरक तामनि बुफा ओंखाय फार्दार अबहाय चला रखनो जों माने जदि मिउचुअल अंडरस्टैंडिंग थांगिया मिउचुअल अंडरस्टैंडिंग जों अबनि रीति मत स्टेप नाने है जतन रायरियां अ चलान बुं जतन रायरियां जों साजाका ओंखाय जों फलो अप खायग्रानाय केस नो स्टाडी खायनाय नायग्रानाय तामुं दं इन फ्यूचर जदि अबनि कोनो उनकोया हंकाय जेमन मिउचुअल अंडरस्टैंडिंग थांलाया हंकाय बा बतो ताबु हेरेसङै दं हॉस्पिटलाइजङै दंखा थानाय 17 तारिख सिमी दिनै 22 तारिख जरा अलरेडी बो 5 दिन हॉस्पिटलङै दंखा
তাই সাইচং মুয়া বসাজক 10 বছরনি ব বাহাইনো ও জায়গা গাবনি বাকি যা जोंबो नाय दङ बरनि मिउचुअल आन्डारस्टेन्ड थारा थांया थायाखै जों बरनि बागै बृहत्तर आन्दोलन जों खालायलायनाय बरक जे खानामानि मते हंखाय बल नाहाना थांमोन दो के बलतानि फायै लामाव बरनो चलाबके आटा खायजा हंखाय बनो रेप खायजा नाय मानि हंखाय बतो प्रोटेक्शन खायका सेल्फ प्रोटेक्शन मानि बागै मानलि हंखाय दारक बाय तानखा बसाजोंनो दाफुंरक बाय बुखा माने बिनि फिकुंरक एकदम बुजाक मानि चिन्नरक तानजाक मानि तो कटरमा गोसाङै दंखाबो बेन्डेज खायजाक हंखाय जों डाक्टर बाय मालायै बिनि जत जाबतीय सिटी स्कैन रक दां थांया ब्रक संका हंखाय बिनि ड्रेसिंग रक दां थांया बो संका हंखाय साइड बाय साइड जों डाक्टर नो रिक्वेस्ट खालायका जेहेतु बरक तो खूब असहाय बरक बरनो माने और प्रॉपर केयर जाते नाजोंना नोंथु फ्रॉम द हॉस्पिटल साइड आबो जों रिक्वेस्ट खायका डॉक्टर हामबाय बेलाय के हामबाय ताय बेलाय खा खामानि वाना मासिंसा चिनि दफानि ताबु बुनि दफानो स्रोंगै चिनि दफाबो बेलाय खेलासि मासिंसा सामंलाय दंखा जों ताबु उनुकुति डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल दंग चिनि खरकसा बुखुक थांनाय 17 तारिखो ब रेप खायजाक मानि ताय बनो फिकुं रग तानि कला रेप खायजान खायनानि नाय मानि किन्तु बगो सियांगै बनो बुखा दाफुं रग बाय दा बाय तान खाफिकुंगो आबो बायसिमि तंगिया बिनि बसाजक 10 बोसोरनि बुरि बसा बनो बाहायनो बुखा दुखुमानखा बेलायखेनो ताबु हॉस्पिटल बुमा बसा बेड गाना गानाओ आबो नुगै बेलायखेनो खा खामबो बेलायखेनो लासि मासिंसा आबोनि बागै जों अबनो सानानि नायो जों एसए बुरि बदल उंगै जों TWF उंगै जों बखातंग माया जेसे खासाल पानंथुन जों खानाखै जों थांगो आबोनि सिगां उनुकुति डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट ताइसिनि सेंट्रल मेंबर रेशमी ताइ हरिकयना बुकुक संनो तिनि बुकुक मन्जुरानि संनो बेलायके हामबाय मारिवो बरक फाइ नायफेका जों फाइ मानस्लायनि सिगांनो बरक जे मानसाक चुबा लायखा ताइ जों बाहायनो तिनि जरा मानमानि बागै जों सेंट्रल कमिटि टीम एसए चिनि लगियो तंग आनि लगियो तंग आनि जीएस खरकनै बुकुक गीता बुकुक मेरी खरकताम बुकुक शिबांजलि चिनि एमएलए प्लस दलाई डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट चिनि बुकुक नंदिता देबरमारिया और चिनि सेंट्रल नि लीडर रक्तैबो तंग चिनि बुकुक मगदंगी तंग चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट रक तंग चिनि बुकुक एडवाइजर कमिटी नि बुकुक रेखा कलयबो तंग चिनि बुकुक रेशमी तंग जत बुकुक जों डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सह जों यांगनि जे TWF नि बुकुक जों थाइलायखा बनो नायलायखा आबनि यागल जों डॉक्टर बायबो मालायखा कक सालायखा बिनि अवस्था नतुई बसं डॉक्टर रकनो साका काहामकाय नायनानि बागै ताय बिनि दतिनो बनो काहाम बिथिरिवै हामलिनानि बागैबो जों डॉक्टर बाय कक सालायखा इंगा आबनि यागल जों ताबु वान सुगै दंगो चिनि बिएस रगबो कक सालायनाय हिनै आबनि बागै जों नायनाय अबा हाजाहाते तांथुन चिनि दफारक चिनि बररक जे कुनु दफा पांथुन बुरै जे जागाव रेप खायजोंना नायो रमफ्रे सपरे खायजोंना नायो जों आरो आसुगै दंगला जों बुरै बदल कटर आन्दोलन जों याप्रि रमनाय जों आबनो कुनु दिनो जों नासिगि दंगै मानिया आबनि बागैनो जतन ना हामबाय आनि यागलतायबो चिनि जीएस संकक साना बिनि सरि ताबुक आसक हामतायाको ताबुक बिनि बसाग्रक साजगै दङ जे जागा दा बायतानु ओ दानि बिसि बुसक दं ताइ तानजाक मानि फिकुंगो ताइ दा फुंग्र बाय बुजाक मानि बेलाय खानो कष्ट मानै दङ जों आजागा जों जे मानतै चिनि बुकुक न जों किचा चुबा लायके जों पाल खायनो हामबाय।